दिनै 16 नभेम्बर गिबियावनो नोंथांमोननिसिम जोंनि नैबे जों जे फालिदों बर' थुनलाइ सान बा बर' साहित्य सभानि मोनसे जोनोम सानखौ फालिनायाव नोंथांमोना जे फैनानै जोंनिसिम खस्थ' खालामनानैबो फैनानै नैबेखिनि खामानिखौ मावनो फैनाया मिडिया माबानि थाखाय बिराद गिदिर मोनसे खामानि आरो जोंनि थाखाय मोनसे नोंथांमोननि खामानिया मोनसे बाख्नायथाव जादों। बेनि थाखाय आं गिबियावनो नोंथांमोननो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। औ जोङो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नैबे दिनैनि दिनाव बर' थुनलाइ सान बा बर' साहित्य सभानि जोनोम सानखौ जोङो फालिनो आखायाव लादों माने अलरेडि नैबे फिरफिला दैखांनाय बर' साहित्य सभानि फिरफिला इउनिभारसिटियाव फालिदों हिसाबै इउनिभारसिटिनि फिरफिला आरो मोनसेया जाहैबाय जोंहा मोनसे बस लिस्ट बर' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटि दङ बेनि मोनथाम फिरफिलाखौ उरायहोनायजों लोगोसे जोंनि दिनैनि प्रग्रामा आराम्भ जाबाय आरो जोङो बेजों लोगोसे जोङो एफिलिएटेड कलेजेस गासिबो एफिलिएटेड कलेजेस बर' जायफ्रा बर' लिटारेरि ससाइटि दङ जों बिसोरनिफ्राय माखासे रिप्रेजेन्टेटिभ बिहरदों बिथांमोना फैगोन दिनै दा बेलासिहालागै बिसोरो गावसोरनो फैनानै गावसोरनि रेजिस्ट्रेसन खालामफैनानै जोंनि नैबे बर' थुनलाइ सान फालिनायाव बिसोर हेफाजाब होफैगोन मोजाङै मोजां फालिगोन जोङो थांखिया जाहैबाय जोंना जोंनि बर' राव आरो थुनलाइखौ जाय राव आरो थुनलाइयानो मोनसे जाथिखौ फोथांनानै दोनो आरो बेनि सिनायथिखौ बे राव आरो थुनलाइयानो होयो। दा नैबे बर' राव आरो थुनलाइखौ बोरैहाय जोङो बबे डिरेक्सनाव लांनो बोरै जों बेखौ बोरै फेहेरनो बोरै जों बेखौ जों गोजौनिफ्राय गोजौआव लांनो हागोन नैबेखौ लानानैबो जों जोंनि गेजेराव सावरायलायनाय जागोन। गुबुन कलेजनिफ्राय फैनाय माखासे रिप्रेजेन्टेटिभ माखासे थान्दैफोरजों जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफोरजों थान्दैफोरजों जयैनो रायलायनायनि गेजेरजों माखासे खुब समाव माखासे डिसिसनाव फैनो हागोन जोङो जाहाथे जोङो बबे मा लामाजों थाङोबा जोङो जोंनि राव आरो थुनलाइयाव माखासे कन्ट्रिबिउसन होनो हागोन बे रोखोमनि आरो फारसेथिं जोंहा नैबे बस लिस्ट बेयो दिनै 22 बोसोराव आगान होबाय 22 बोसोराव आगान होनाय लोगो लोगो जोंहा मोनसे नियमाव दङ सिलभार जुबिलि होननाय सिलभार जुबिलिया नैबे बोसोराव जों फालिदों बेनिबो मोनसे प्रग्राम दङ बे प्रग्रामाव जोङो आगोलाव जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बस लिस्टआव जायफ्रा खामानि मावनानै बारग'लांबाय गासिबो बिथांमोनखौबो जोङो लेंहरजोबनानै जयै नुजालायनायनि गेजेरजों जयैनो सावरायनायनि गेजेरजों जोङो बोरै बबे डिरेक्सनजों आवगायलाङोबा जाथिनि राव आरो थुनलाइखौ आवगायहोनो हालांगोन बेखौबो जोङो गुवारै सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे आयदा लादों आरो सावरायनायनि गेजेरजों खामानि मावनायखौ जों आखायाव लागोन आरो बे सावरायनायाव जोङो सासे बुंथिगिरि हिसाबै लेंहरदों आगोलनिनो इउनिभारसिटिनि रिटायार्ड रेजिस्ट्रार डक्टर शेखर ब्रह्म बिथाङा फैगोन बिथाङा फैनानै नैबे आगोलनि माखासे बारग'लांनाय माखासे मेम्बारफोरखौ लानानै आरो दिनैनि गुबुन कलेजनिफ्राय नुजाफैनाय माखासे गासिबो थान्दैफोरखौ लानानै जयैनो सावरायनायनि गेजेरजों मोनसे मिटिंबो दङ जोंहा दिनै बेलासि फारसे गासिबो थान्दैफोर सफैखाङोब्ला बिदिनो कयेकथा जोंहा माखासे माबा दंबावो आरो माखासे कम्पिटिसन लिटारेरि कम्पिटिसन कालचारेल कम्पिटिसन माने जाथिनि माखासे थैनाय थांनायनि माखासे माबाफोरखौ जेखौ लानानैसो जों आवगायलांनो हायो बेफोरनि सायाव जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों नैबे फालिनायनि गेजेरजों जोङो कम्पिटिसननि थ्रुयै आवगायलांगोन आरो बेफोरबो मोनफा माबा जाजोबगोन आरो जोंनि सासे जे साननो बर' थुनलाइ आफादा दायो सोलिगासिनो दङ बे बिजोङाव बर' थुनलाइ आफाद नाजानायाव जे जोङो मिडियाम बर' बिजोङा माबायदि रैखाथि दङ आरो नोंथांनि to inaugurate the 73rd Bodo Literary Day here in the university, and on this particular day, the university has decided to start a research publication on the Bodo language, Bodo religion, and the Bodo activities and culture, heritage, and other monuments. So this journal will cover so many topics, including some medicinal plants which are also available in this particular region. And accordingly, the Bodoland
University, Bodo Department and the Bodo Center, they will work together to bring out this international level journal, which was very much required from this region to highlight the Bodo community at the international level. And I'm sure that later on we will be able to transfer this journal to other international publisher also, like Springer or like elsewhere. I wish to also congratulate the BTC and ABSU for organizing a very illuminating, excellent and very remarkable festival, Bodoland Mahotsav in Delhi. And this is basically also very much highlighting the Bodo community at the national and international level, and this Mahotsav will also help us in bringing out this particular international journal. And I hope that the Bodoland University will touch new heights with the cooperation of the staff, with the cooperation of the students, and with the cooperation of society, with the cooperation of BTC and Assam government as well. Thank you very much. Thank you. एबा गासै रावारिफ्रा बेवहाय कन्ट्रिबिउसन होनांगोन बिहोमा होनांगोन अब्लासो मा जागोन जोंनि बर' राव थुनलाइया जौगानो खाबु मोनगोन जे बर' थुनलाइनि थुनलाइखौनो जों सिबिबाय थायोब्ला थुनलाइखौ जौगानो थाखाय जोंहा राङारि बिथिं गिबि सिन्थाराव आं सार बिथांमोन जाय बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावगोन नोंथांमोना जोंनि गेजेराव फैबाय फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ मेहेर गोनांसिन जों खालामनायनि थाखाय आं गिबि सिन्थाराव आं साबायखर बावगोन नंगौ दिनै जों मिन्थियो दिनै बर' जि साहित्य सभा थामहिनबा बर' थुनलाइनि दिनै जोनोम सान दा बे जोनोम सानजों लोगोसे जोङो लोब्बा लाखिनानै जोंनि बे बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि जोंहा रुफाथि मायथाइ फालिथाय जों हाबाफारिखौ लादों बे रुफाथि मायथाइ हाबाफारिखौ जोङो 16 and 17 बे मोननैजों सरजाबनानै जोङो लानाय जादों दा बे लेखायै दिनै जोङो बर' थुनलाइ सानखौ जोङो लोब्बा लाखिनानै फुंबिलि समाव जोङो जाथा बिर होनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों बे जाथा बिर होनाय हाबाफारियाव जोंहा मेनलि जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर सार बिथाङा जोंनि गेजेराव फैदों आरो बेजोंनो लोगोसे मानगोनां सार जोंनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी सार बिथाङाबो बाहागो लादों आरो माखासे एफिलिएटेड कलेजनि फरायसुलि बिथांमोनाबो बाहागो लादों जों गोजोननाय मोन्दों दि बर' राव जि बर' थुनलाइ सान बेखौ फालिनानै आरो बेजोंनो लोगोसे जोङो बुंनांगोन दि जोंहा 17आव जोङो स्पेसियेलि जोंनि बे बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि जे रुफाथि मायथाइ हाबाफारिखौ जों लादों बेयावहाय जोङो मेनलि जोङो सरजाबनानै लादों खन्थाइ बादायलायनायनिफ्राय जोंहा हारिमु बादायलायनाय नङा होमबा हारिमु बादायलायनायनिफ्राय जोंहा माखासे सुंद' सल' बाथ्रा दान्थेनाय हाबाफारिफोरखौ जोङो लादों आरो मेनलि जोङो बुंनो थाङोब्ला जि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमनि मेन जोंहा तत्त्वआनो जाबाय माने मत्त'आनो जाबाय जोंहा हारिमु थुनलाइ सिबिनाय आरो बेजोंनो लोगोसे जोंहा बर' राव दा बे बेलाखौ जोङो सरजाबनानै बे हाबाफारिखौ फालिनो थाखाय जोङो लानाय जादों गौथुमा मा खामानि मावो होननानै बुङोब्ला जि एफिलिएटेड कलेजफोरावबो गासै एफिलिएटेड कलेजाव गैजोबा बसलिसा थेवब्लाबो मोननै मोनथाम जेरैबायदि मोनब्रै मोनबा बेफोरबायदि कलेजफोराव जोंहा दङ दा बे लेखायै जोङो इउनिभार्सिटिनि सिङाव जोंनि बे बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमा सम सम जोङो थुनलाइ बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै थांनाय बोसोराव जोङो अरदाब सेननि खन्थाइ आड्डा मोनसे जोङो लादों जे बर'नि जि गेदेर खन्थाइ लिरगिरि बिथांमोनखौ जोङो लिंहरनानै जोङो अरदाब सेननि खन्थाइ आड्डाखौबो जोङो थांनाय बोसोराव जों लानाय जादों दा बेबायदिनो थुनलाइनि बेलायाव जोङो माखासे नोजोरथि बोनानै जाहाथे जोंनि बर' राव थुनलाइ जोंनि हारिमु आरो बेजोंनो लोगोसे जोंनि हांखोफोरा जाहाथे थांनानै थायो जोंनि गेजेराव बे लेखायै जोङो बेफोरबायदि जोङो हाबाफारिखौ जोङो लायो जों मिन्थियो फरायसा हिसाबै जोंहाबो बिबान दङ जि थुनलाइखौ सिबिनायनि थुनलाइखौ जोंहा फेहेरनायनि दा बे लेखायै जोङो खामानि मावो बस लिस्ट हिसाबै जोङो नैबे इउनिभार्सिटिनि सिङाव बेखिनियानो आरो गुबुन जि एफिलिएटेड कलेजनि बिथांमोना अलरेडि जोंहा मोनफैबाय दा बिथांमोना फोरमायदों दि बिथांमोननि जि कलेजफोरावबो बिथांमोना बर' थुनलाइ सानखौ फालिगोन दा बिथांमोनखौ जोङो बुंदों नंगौ थिगानो बर' थुनलाइ सानखौ मोनफ्रोमबो एफिलिएटेड कलेजाव जि हाबाफारि दङ जिहेतु नङा होमबा फालिनायनि जिहेतु बिबान दङ जों फालिनांगोन दा बेनिखायनो नोंथांमोना जेनेबा बिथांमोनखौ जोङो 8 बाजियाव जोङो लिंहरनाय जादों आरो रेजिस्ट्रेसन खालामनानै जोङो डेलिगेट सेसनखौ दिनैनिफ्राय जों जागायगोन आरो जागायनानै जोङो गाबोन अपेन सेसन जोंहा हाबाफारि दङ बे लेखायै जोङो हाबाफारिखौ जोङो खुंफुंदों